मैयाहाय बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि आरो माखासे सेक्रेटारि आरो डिपार्टमेन्टेल ब्युरोक्रेटफोरजों एबसुनि मोनसे सावरायमेल जदों आरो बे सावरायमेलाव माखासे तथ्यफोरखौ माने सोराङाव फैनाय बायदि आं अनुभव खालामदों। बेनो जाहैबाय जे बिटिआर एकर्डनि 6.3 स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन बा कलेज प्रभिन्सियेलाइजेसन बेखौ दिनैसिमबो माने खालामनो हायाखै। मोनसे टेकनिकेल उसुबिदा दं होननाय खोथाखौ दिनैसो मोनथिदों होननाया बे मोनसे खुब आसरित बाथ्रा जादों। आरो जोङो सम सम एसेम्ब्लियावबो बेखौ जोङो प्रश्न उत्थापन खालामबाय थादों आरो दाबि उत्थापन खालामदों जे नोंथांमोना स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन कलेज प्रभिन्सियेलाइजेसन खालामनोसै होनबाय थादों। बबे आयेनजों नोंथांमोना प्रभिन्सियेलाइजेसन खालामगोन? 2013-2017 नि एमेन्डमेन्ट प्रभिन्सियेलाइजेसन एक्टजों खालामगोन ना मा? जों बेखौ क्लियार लाबाय थानायाव दिनै बिथांमोना जेबो बुंनो हायाखैमोन। जों मोनथिगौ जे आसामनि बे मोननैबो प्रभिन्सियेलाइज एक्टजों आरो गोदानै प्रभिन्सियेलाइजेसन खालामनो हाया। मानो होननानै बुङोब्ला अलरेडि बे मोननै आयेननि गेजेरजों स्क्रुटिनि खालामनानै थालांनाय स्कुलफोर कलेजफोर बे स्कुल कलेजखौ प्रभिन्सियेलाइज जुदि खालामनांगौब्ला हय आसामाव आरो बेखौ एमेन्डमेन्ट लाबोबावनांगोन नथुबा बिटिसिआ गावनो आयेन खालामनो हायो हिसाबै बिटिसिआ मोनसे स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइजेसन मोनसे आयेन बानायनानै बे थालांनाय जिफोर बिटिसिनि आरो बर' मिडियाम स्कुलफोर बे स्कुलफोरखौ जोङो प्रभिन्सियेलाइजेसन खालामनायनि जोङो आखायाव लानांगोन होननानै बार बार जों दाबि खालामसेयावबो बिटिसि गभर्नमेन्टआ कुनुदिनबो खालामाखैमोन। आरो थांनाय 10टा कलेजखौ प्रभिन्सियेलाइजेसन खालामसिगोन होनना बुंनायावबो जोङो बुंदोंमोन जे बबे माने आयेननि अधीनाव बे बिटिसिनि 10टा कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय जागोन बिनि प्रश्नखौ बिथांमोना होनो हायाखैमोन। खिन्थु मैया ब्युरोक्रेटिक माने आलोचनायाव माने एबसुआ बेखौ स्पष्ट बाथ्रायै बुंदों जे आयेन गैयिनि थाखाय प्रभिन्सियेलाइजेसन खालामनो हायाखै होननाय खोथाखौ मैयासो बुजिदों होननाया बे एसे सानथावथाव बाथ्रा जादों आरोखि। जोङो बुंबोबाय थादों जोङो बेखौ सोराङाव लाबोबाय थादों आरो जों सब समाय दाबि खालामदों जे बे 6.3 बेखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौबा मोनसे गोदान आयेन बा थाखानाय आयेनखौ एमेन्डमेन्ट खालामनानैसो खालामनो हागोन। गतिके थाबैनो मावनांगौ होननानै जों दाबि खालामसेयावबो दानि बिटिसि सरकारा केयारखौनो खालामाखै आरो मोनसे स्पष्ट आसामनि मन्थ्रि WPT बा बड'लेण्ड डेभेलपमेन्ट डिपार्टमेन्टनि मन्थ्रि बिथाङा मोनसे बाथ्राखौ बुंदों जे थाबैनो 10 कौटि थाखा मार्टियार्स न'खरफोरनो 5 लाख राननो थाखाय हरनाय जासिगोन होननानै बुंदों। बे आसरित जे देग्लायनि जिथुनाखि सोलिबाय थानाय बाजेट बे बाजेटआव WPT जिथु बाजेट जिथु जोंनि जिथुनाखि बिटिसिनि जिथुनाखि 78 ग्रान्ट्स बाजेट बे बाजेटआव 25 crore दंखायो। 25 crore अलरेडि बाजेट प्रभिजन दंखायो। बिनि गेजेराव मात्र 10 कौटि थाखाल' हरगोन होननाया जोंनि थाखाय आसरित जाबाय। आरो अलरेडि बिटिसि गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्ट इन प्रिन्सिपल माने बड'लेण्ड मुभमेन्ट आरो बै समनि माने बड'लेण्ड मुभमेन्टआव मुंख्लं जानाय 2642 जन बे मोनसे आइडेन्टिफाइड आरो बे अलरेडि डिक्लेयार्ड मोनसे माने मुंख्लंफोरनि तालिका दंखायो आरो दा NDP बिथांमोनहाबो दा स्क्रुटिनि खालामगासिनो दं आरो बिथांमोनहाबो एखे माने सेम लाइन जाहाथे बै NDPनि मुंख्लंफ्रा बे 35 बोसोर दावहायाव जाय बिथांमोना गावनि बेसेन गोसा जिउखौ खोमानांबाय बिथांमोनाबो जाहाथे माने एखे लाइनावनो माने शहीद हिसाबै जाहाथे मर्यादा मोनो आरो न'खरफ्रोमबो प्रत्येकटा न'खरानो जाहाथे 5 लाख थाखा कम्पेनसेसन मोनो
बेनि थाखाय जोङो दाबि खालामबोबाय थादों थांनाय जिथुनाखि 22-23 जिथु बाजेट बे बाजेटआवबो 10 कोटी टाका मुंख्लं नखरफोरनो 5 लाख होनो थाखाय बाजेट दङमोन बेखौबो प्रमद बर' सरकारा थाइसेबो मुंख्लं नखरनो होनो हायाखिसै आरो देग्लाय जिथुनाखि 25 करोड़ जिथु बाजेटेड एमाउन्ट बिनिफ्रायबो 10 कोटील' हरनाय जागोन होननाया एसे आसुरित जाथावथाव बाथ्रा जाबाय आरो प्रमद बर'नि जिथुनाखि एसेम्ब्लिनि समाव बुंनाय जिथु बाथ्रा जि बिथाङा बुंदोंमोन जे 40 कोटी टाका जोंनि बिटिसिनि आखायाव दंखायो मुंख्लं नखरफोरनो जोङो थाबैनो 5 लाख टाका रानगोन होनना बुंनाय जिथु बाथ्रा बे 40 कोटी टाकायाबो गरसेबो मुंख्लं नखरनो रानना होनाय जायाखिसै लोगोसे थांनाय बोसोरनि बाजेट 10 कोटी टाकाखौबो थाइसेबो मुंख्लं नखरनो रानना होनाय जायाखिसै आरो देग्लायनि जिथुनाखि 25 करोड़ बाजेटेड एमाउन्ट बेनिफ्रायबो मात्र 10 लाख टाकाल' हरनाय जागोन बा मोनसिगोन होननाय बाथ्राया गोमोथाव बाथ्रा जादों दा जोङो बेखौ खुनुदिनबो माने बिसास खालामनो हाया बा प्रमद बर' सरकारनि जिथु माने फैलार बे फैलारखौ बेफोरनो प्रमान होयो मोनफा मोनफा बे मोनसे उदाहरन आरोखि जों बुंबाय थादों आरो मैया माने एबसुनि आफादगिरिया बुंदों जोंहा CSB दंमोन CSखौ सिफायनायनि थाखाय सिफायना होनानै दा गोदान CSB दानो हायाखै थाबैनो CSB दानांगौ होनना बुंदों बेखौथ' जों गोदोनिफ्रायनो दाबि खालामबाय थादों आरो थारैनो जिथुनाखि प्रमद बर' सरकारा दासिमबो 3rd ग्रेड 4th ग्रेड सासेबो साख्रि सोनो हायाखै बे दिनै माने अपेन बिथांमोननि खुगानिफ्रायनो दिनै प्रमान जाबाय जे प्रमद बर'आ दिनैसिमबो 3 बोसोरनि उनावबो दिनैहाय 3rd ग्रेड 4th ग्रेड सोनायनि जिथु माने प्रक्रिया बे प्रक्रियाखौ दिनैसिमबो बिथाङा लानो हायाखै खुब दुखुनांथाव बाथ्रा बिटिसि ओनसोलबाखि रायजोनि थाखाय बे खुब लाजिथाव बाथ्रा जादों आरो बेनिफ्राय दा मिउनिसिपालिटि जिथुनाखि प्रपार्टि टेक्स एसेसमेन्ट बेथ' माने मिनिथावथाव बाथ्रा जादों जे बिटिसियाव खुनु डिसिसन लायालासेनो बिटिसियाव खुनु इसि डिसिसन बा एजुकेटिभ काउन्सिलनि डिसिसन गैयालासेनो दिनै मिउनिसिपालिटि एरियाफ्राव दिनै प्रपार्टि टेक्स एसेसमेन्टनि मोनसे एसेसमेन्ट माने रेट फिक्स खालामनानै दिनै नटिफिकेसन सार्भ खालामदों बे माने खुब दुखुनांथाव बाथ्रा जादों खुनु डिसिसन लायालासेनो रावजोंबो रायलायालासेनो दिनै बेबादि एसेसमेन्ट खालामनानै माने हाई रेटनि जिथु खुनु दिनावबो होनो हाथावै गनायथावै मानिथावै बेबादि हाई पार्सेन्टेज हाई भल्टेजनि टेक्स एसेसमेन्ट नटिस सार्भ खालामनाया खुब दुखुनांथाव बाथ्रा जादों आरो बे माब्लाबाबो जानो हाया बेखौ थाबैनो बिटिसि गभर्नमेन्टआ रायलायनानै मोनसे बयजोंबो रायलायनानै अल पार्टी मोनसे डिसकासन खालामनानै अल अर्गेनाइजेसन ससियेल अर्गेनाइजेसनफोरजों रायलायनानै मोनसे रेट फिक्स खालामनानै बेखौ थिग खालामना होनांगौ नङाब्ला मोनसे जिथुनाखि आतंक जे मोनसे दिनै रायजो राजाफोरनियाव मोनसे सन्ट्रास मोनसे सृष्टि जादों जे मोनसे आतंक सृष्टि जादों जे बोरै जानो हायो आरो बयनिबो गोसोआव मोनसे बिग्रायखांनाय फैदों आरो बे बिग्रायखांनायखौ किन्तु लेट खालामोब्ला हमथानो हानाय नङा बे खुब माने गोख्रों मोनसे रुप लानो हागौ गतिके थाबैनो जिथुनाखि ससियेल बडिफोर दं ससियेल अर्गेनाइजेसनफोर दं पलिटिकेल पार्टिसफोर दं बयजोंबो सावरायनानै मोनसे माने एक्सेप्टेबल एमिकेबल मोनसे रेट फिक्स खालामनानै बेखौ खालामनांगौ प्रपार्टि टेक्स बारायनायाव बयहाबो समर्थन दं खारन गोबाव सम टेक्सखौ बारायाखै किन्तु रिजनेबल जानांगौ आरो रिजनेबल टेक्स बारायनानै जाहाथे मिउनिसिपालिटिफ्रा बा बिटिसि गभर्नमेन्टआ
खामानि मावो बेखौ आंनिफ्राय दाबि थाबाय आरोखि।